Hi friends, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय नोंसोरनिसिम दिनै साम' ओंख्रि संगोन साम'खौ बोरै सायो साम'खौ बोरै दानो ओमफ्राय साम' ओंख्रिखौ बोरै सङो नोंसोरनिसिम दिन्थिनोसै ओमफ्राय नोंसोरो नायदो बोरै सङो बोरै सायो ओमफ्राय भिडिअखौ मोजां नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो अन्नानै प्लिज ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो नामायदों मानो होनबा जोंनि गामियाव एसामिस आदिबासि नेपालि ओमफ्राय सान्तालिफोरबो दङ जमा ओंखायनो जोङो एसामिसजों बारा रायलायनाय जायो आरोना बेखायनो बुंनायफोराव गोरोन्थि जानो हागौ नोंसोरो अन्नानै निमाहा खालामदो थ' नायदो भिडिअखौ नै साम'खौ साननै सोमना दोननानै सुबाय मोजाङै सुनानैनो सोमना दोनखादों मानो होनबा बिराद लेथ्रा थायो साम'आव हाफोरा नांथाना थायो बेखायनो बिनिफ्राय बे लेथ्राफोरा ओंखारजोबनानै साननै सोमना दोनबाय आरो ओमफ्राय दायो सायनोसै नायदो नै बे बुस्थुखौ दिहुननांगौ बिनिफ्राय नायदो बोरै दिहुनो नायदो नै बिदि लानांगौ ओमफ्राय बे गोफारदों बिदि खालामनानै बिदि बानायनानै लाबोनांगौ नै गबाय भिडिअ खालामनोबो रावबो गैया ओमफ्राय मामायाबो ना हमनो थांदों हारसिंनो नै सायबाय थादों उपाय गैया जानोथ' गोथाव मोनखायो नालाय बेखायनो खामानिखौ मावबाय थादों आरो हारसिंबाबो फाइनेलि जोब्बाय दासो नै हारसिंनो खामजोब्बाय आयौ हाबाब मानसि गोबाव नांखो बारुरु हारसिंनो खामनांबाय जोब्बाय नै साम'नि धाखोना देखो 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 दानियाबा दाननोसै इसे बिना गात'ना मादैया फैनायमोन ओमफ्राय बेखौ माङाय दाननो होबाय नै गोरलै गोरलै ना फिसा फिसा साम'आ बेखायनो नै बिदि हाबानो जायो दानबानो साम' दुब्रि नायदो बोरै काट खालामो बोरै साम'खौ दानो बारा गोलावबो दाननाङा बे फिसा फिसा ना साम'आ बेसांखिनि माङायल' नङाबा थल' थल' गजोबगोन संनायाव नै दासो बेसांखिनि जादों आरो दंबावोसो नै सेस हानांबा रायगोन दे साम'खौ सायखांनानै सुदों दायो जोगोनारजों संगोन गोथावनो नायबाय था दायो गासिबो लुगैजोबगोन नै बेसां लेथ्रा ओंखारदों
Ada sponsor. Samoखौ मोजाङै सुनांगौ मानो होनबा बे साम' खिथुआव माबा मा होनो हाब्रुफोरा हाबना थायो ओंखायनो मोजाङै सुनांगौ आरोना बिदि सुनांगौनो होमबानिया बेयाव नांथानायफोरा लेथ्राफोरा खारजोबो दैया 사모 이렇게 지나가거든. 이렇게 해서 꼭 지나가대. 다이렉 안 웃음라. 수광바의 사모खौ मोजाङैनो ओमफ्राय दायो सोमना दोननोसै आरो दसे सोमना दोननोसै दा हराव जानांगौ lawan malah pintu kan lagi lau kaki selau orang lau segenap नै लरहाया गोदान नालाय बेखायनो नै लिरना लादों गोसोम जागोन खाय बेखायनो सामब्राम रुसुन फानलु देनानै नै हालदै होबाय एरना होबाय ओमफ्राय नै साम'खौ होबाय Wngkhri होबाय मस्लाखौ होआ दायो हाबनो थागोन माथो मस्ला होबा नै जाहानि खामिसिङा बायला जिला नै बेयो जाबाय माकय मा होनो गार' फोरानना दोनदों उनाव जानोबा जगायनो नै माबायदि जाहानि खामिसिङा नाय लुथुर पुथुर बेयावनो सङो जाहा गैजा रोङिनि न' नालाय दुखिया नै एमिलियाबो नुस'ना गैयिखौ होनोबो मिथिथारा गिदिर गोलावफ्रा खामिसिंबो लुना होआ खोबना होबाय दा दसे एवनानै
5 मिनिटसो खोबनानै दोनबायमोन नै दै ओंखारदों माङाय माङाय ओंखायनो खोबना दोननायमोन माया माङाय माङाय ओंखारदों दै खोबना दोननोसै माङायल' नै खोबना होबाय ओमफ्राय आया दै गुदुं माङाय होनोसै माङायल' न' दै माङाय होबाय नै सायावनो अरखौबो मोजाङै होनोसै फार्स्टनि दै होनाया रानदोंना रानाखै नायनोसै दै दोङो माङाय मामा दै दोङो माङाय होनोसै दैखौ गरम नांबायले बेसेबां बुरजा जागोन सामाङायल' रानहोनोसै आरो लावदुम संनोसै आरो गोदौ होनोसै बेल' जाबायबो ओमफ्राय दैया पुरा फुलु नांगौमोन माथो होमबालाय रानहोनोसै बेनो राननो गथ'खौ नांगौ माइलु हो बांद्रायबाय खालामनानै है जागोनलै हराव जानायलाय लावाबो गोजाबा नै होबाय दैखौ ओमफ्राय बेखौ रानथाब होजोबनोसै होमबासो उनाव लाव होगोन भिडिअखौनो खालामनो बावगारबाय नै लावखौनो होग्रोबाय मादारा लाव जोगोनार होनो जोगोनार जों आरो रङालावसो होनो गोजालाव रङालाव हले नै जोगोनार ओमफ्राय साम' दै सिगांनि होनाया रानबाय ओमफ्राय राननानै बे लावखौ होबाय आरो दायो माङाय होमबाबो बे लावआव दै ओंखारगोन ना ओंखारथोंसै रानथोंसै बेखौ खोबना दोननोसै बे दै होनाया रानाखै लावआव दै ओंखारदों ओमफ्राय बे लावआ गेब्लेबासो दै होबावगोन आरो खोबबाय नै दै होबाय नै आरो माङाय होबावबाय दैखौ नै एरना होबाय माङाय एरना होना नै एरना होबाय लावा गेब्लेयाखै लावा गेब्लेसिगोन माङाय गुरै जाखाबाय गेब्लेसिगोन माङायबा आरो बिराद खस्थ'लै बे साम' मैगं संनायाव बे दैया रानबासो आरो दै होबावगोननो नै संख्रि नाङाखैनो टेस्ट खालामना नायबाय ओमफ्राय दायो होखाबायनो एखेबारे संख्रिखौ दा होबावगोन आरो होबावगोन नाङाबा नै एरना होबाय बे लावा रुइबानो बे दैया रानबानो आरो दै होबावगोननो घन्टासेनिबो बारा संनांगौनो साम'खौ होमबासो गोथाव जायोनो मोनाना गुग्रा जायो गुग्रा जायोनो मोजाङै सङाबा खोबबाय दाउनाव होबानो जायो नैलै गोथाव नुखाबाय नै नुहांबाय गोथाव नुहांबाय दैया रानदोंना रानाखै नायदों थारमाने ओमफ्राय नै लावाबो रुइबाय गोथाव जाहांबायानो मस्लाखौ लास्टावसो होगोन दायो दैखौ होसिगोन आरो दै होसिगोन नै आरो दै होबावबाय होबाव आरो होबावगोन
Ha? मानसि बुरजाना फिरना गैला दोङो नंगौ दुखिया मानसिया भिरना थायो गाबोननिबो संखानोसै गाबोन माइ गायनांगौ दुब्लियाव लांनांगौ इखौनो साम' मैगङा बिदि नङाबा जानो हाया साम' मैगङा बिदि थानांगौ ओंखायनो नै होबावबाय आरो दैखौ दानिया खोबना दोनदो नै मस्ला होबाय थेमायाबो नै गेलेले जाजोब्बाय थेमायाव गैला गैला नै जोब्बाय मस्लायाबो देनांसिगोन फैसाबो गैला ओमफ्राय दे खासि दाहारखौ होदो नो खासि दाहार मस्लानो होबाय दायोबा गदौ होनोसै आरो मोजाङै ओमफ्राय मोनसिगोन जासिगोन ओमफ्राय मोनबानो गोथावै जानोसै उनाव नुसिगोन जानायखौ जाहानि मामाया बिराद स्लुब स्लुब जागोन ना दायो नै जाबायनो माङा एरना होलाय नै संखांबाय खासि दाहारखौ होनांगौ बेयो गोथाव मोनामो आरो गोथावबो जायो जानो खांनोसैनो जाबाय मैगङा दायो नायदो जानायखौ खांदो दे खांदो खांबाय नै दानियाबा दाउ बेदराव लांसिगोन जाबाय साम' मैगङा ओमफ्राय नै ओमफ्राय आङो जाना नायनोसै दायोबा जानोसै नायदो लुबैनाङा दे